हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि नैबे गोदान ब्लगावहाय दिनैहाय जोंहा जोंनि सेसाखौहाय बिबथै मोननो हरनो नागिरबाय दा बेखौनो जाफुंसार आदार होगासिनो आरोना माने न'आवबो दोननो जायगा गैला अबहा दोननो जादों बेखौहाय नैबे रुमखौ प्लास्टार होयोबा बेयावसो दोनदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेखौ गाबोन प्लास्टार होगोन ओंखायनो दोननो जायगा गैयैखाय बिबथैमोननाव हरनो नागिरबाय आरो बिबैमोननावहाय बिबै बिबौमोननावहाय ओमफ्राय दा बेखौनो लांनो फैगासिनो देनां लायफिनसै जायगा बानायनानै जाफुंसारा आदार होगासिनो आरोना नै जाफुंसारा दौखाबाय बाबा बाबा नों गाबगोन गाबा सेसाखौ लांबा गाबा दाजु हो न' बानायनो थांगोन बाबा सेसानो न' बानायनानै लायफिनसै बेखौ दादिमोननो हरग्रोथ'नोसै दे आयै दहाय बे लांफैनो होनना फन हरबा गाबदोंमोन आरो बे जाफुङा जिनो मासेनोबो दौदो बाबा गावदांनोबो अबे गावदां ए गावदाङा बे जाफुंसारानो बारलांसो नागिरदों बे बिराद खेस्रा बियो ओरै दौथा आंजोंसो फैलायगोन बे बिरादखा गैया नै बिसिनि खिया नायलाय माबायदि खिया रोदा ओंखारलायो आसरितसो गोलाव गोलाव रोदा ओंखारलायो नायलाय ओरैबो दङ रोदा ओंखारलायनाय नोंखौ नायनो नै नोंहा आलासि जाहैनो मोनसिगोन नोंहा जाम्बालाय नै नोङो नोगोद दुस्थ'खा बियो बिराद दुस्थ' साला नोंबो आंजोंसो फैबाय नै जाम्बिलाय नोंहा आलासि जाहैनो मोनसिगोन आंगौबा नों सेसाखौ दादिमोना लांफैबा नों गाबगोन नामा गाबला दहाय गाबदोंमोन ना दा गाबला दा बुजिबाय न' बानायबा लायफिनगोन होननानै बुजिबाय लायफिनगोन न' बानायबा दा गाबसै दे लांबा गोदान सेसा लांनानै आंखौसो लांबाय मामिखौ Mana dulu hai deh. Kau dah apa akan sih deh? Mana? Sumber. Ada dua sudah benar beli. Jadi mah? Ketau? जाफुंसारा बिबथैमोन फैनायखाय न' सिङाव जाबाय आरो ना ओंखामखौ नङाबा बाहेरायावसो जानो होन्दोंमोन बियो ओमफ्राय बिबथैमोन गोनांखाय सिङाव जाबाय बिबथैमोना फैबाय नालाय सेसाखौ लांफैनो ओंखायनो ओइथिंजाय आं लाल साहा फुदुंबाय बिसोरनो जाफुंसारा जागासिनो ओमफ्राय ओंखामखौ खर' खुरसावलायथारबाय जि गोथाव सोखायो आरोना बे ओंखामखौ गाव गोसोबाथाय ओमफ्राय गाव गोसो गैयाबाथाय एसेबो जाया नै साहायाबो रेडि जाबाय मेथाइया नै गावसोरनो लाबोदों नेमखिखौबो बिबोनांफ्रा माबा खामरेंगा लाबोदोंमोन आरोना दा खाजु जानांगौ गावस्रा साहा लोंखांनानै दासो साहा बागान नायनो होननानै थांदों बिसोरो जोंनि आजाबाबोखौ लांफादों साहा बागान नायनो दा फैनानै लानानै थांसिगोन आरो बिसोर सोरखाय साहा बागान नायनो थांदों गावसोर नै लोगोफोर आंना बिबोनांफ्रा बिदा फंबाय सानैजों फैदों आरोना बिसोरो लाजिदों आं भिडिअ लानायखौ लाजिदों एकदम बिबोनांफोरबाबो आङो फंबायफोर बायदिसो मोनो आंना फंबाय गैया नालाय ओंखायनो आं बिबोनां बायदि साना आरोना फंबाय बायदिसो सानो आं बिसोरखौ आजि देनां होफैफिननांगौ बिस्रा आयौ फामजानो नागिरनाय थाबाय नायखोलायबाय सोबाय मानैखौबो दे नायफिनसै ओमफ्राय
दे नायफिनसै ओमफ्रायलाय माखौ नायनो भिडिअखौ भिडिअ नायनो नै फिसालाया गाफां गाफां जागासिनो गाबदोरा मामि गाबानो मा फैगोनहाय मोजां आरो गोथाव जाहोयाबा जोंनि सेसाखौ भिटामिन जाहोयाबा आपेल आंगुरफोर ना जाहैगोन आपेल हो बाबा मा नोंथां नै लांबाय जोंनि आलासिखौ सानैखौ भिटामिन जाहोयाबा ना नायहरबावदो मा जाम्बाफोर बाय मानो जानांगौ लादो मैगंखौ होनबालाय नों आखायाव लादो बेखौ बाहाय लादो बेयाव सोथारदो नोङो बेखौ दोनदो जेबो जाया खोमोन नांखालाबाय माबाखाबाय थांदो सेंग्राफोर बाय बाय Mami, neng dah aja foto kep zahideng, video lahideng, video bagan Mama keba baba? Hah? Siapa keba apa ya kay? Reels mana ya kay? Reels mana deng baba nengah? Tajab mana deng? Tajab? दुगा थार जाफुङा दिनै जा दुगा बिबथैमोनखौ नुनायखाय उन्दैफ्रा थांबाय आरोना आजामोना सानैबो फैदोंमोन बिसोर बिदा फंबाय साथामाव सासे फैयाखै गेजेरा देरसिनजों दुइसिनजों फैदों आरोना ओमफ्राय थांबाय बिसोर सेसाखौ लानानै दसे बागानाव भिडिअ लाहैदों नामाथाय भिडिअ लादों बागानाव दसे फट' खेब जाहैबाय भिडिअ लाहैबाय बिसोरो बागानावहाय नायनो होननानै थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा सेसाखौ लानानै थांबाय देनां लायफिनसै देनां फिसा एरबा लायफिनसै आरोना फिसा जाबा फिसा जायोब्रा बाबा बे गिदिरा मेरला फिसा जागोन दादिमोनहाबो मोनगोन जोंहाबो मोनगोन बा दे नालाय आं फिसा जि मिनिखायो नालाय ओरैबा मिनिखायो नालाय मा डाइलग होयो माबा माबि होननानै आंखौ मिनिहोगासिनो आरोना बियो बिबथैमोना थांबाय नालाय बिबथैया गावनो मेथाइ जानो फैसा होलांदों बेखौ लानानै गाहा जा खुसि आरोना ओमफ्राय बेखौनो माबा माबि होनना मिनिगासिनो दै जि डाइलग होदोंमोन बियो दहाय बिदि माबा माबि होनथारबाय आंखौबो माबा माबि होनलांबाय नालाय मिनिनाया नोगोर फालथुखा माबा गोलैगोन एकदमबारे आंनि फिसाया हिरासो मा होनो होमबा लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'सै भिडिअखौ आं फोलावनो सानासै बेखिनियानोखामोन आं भिडिअ लानाया दिनै सेसाया जोंना दोननो जायगा गैला नालाय ओंखायनो आं आजामोनाव दोननो लांथ'थोंसै होननानै हरदों बेखौनो आं देखायसै शेयार खालामसै साननानै भिडिअखौ लादोंमोन लोगोफोर बेखिनियानोखामोन भिडिअआ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो हायोब्ला चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर बाय